लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां खौरां लाबोदों बे जाहैबाय जोंहा गोबां लाइमोनफोरानो आसाम पुलिसनि साख्रि नेबाय थादोंमोन दा बे बेलायाव आसाम पुलिसा नटिफिकेसन होबाय आरो बियो दिनै होबाय नोंथांमोना नुदों दा बे जाहैबाय बाहाय आसाम पुलिसनि मोनथाम बिथिङाव साख्रिनि नटिफिकेसन ओंखारदों बे जाहैबाय आर्मस लाग्रा आरो बेनिफ्राय आनआर्मस आरो बेनिफ्राय एसआइ दा बे मोनथामबो बिथिंनिफ्राय मोनगोन बेखौ गासैखौबो डिटेल्स नोंथांमोना फैदो नायदिनि मा दङ मा गैया बेखौ दा फैदो बाहाय दङ फार्स्टआव नोंथांमोननो एसआइनिखौ खिन्थिनानै होनि एसआइनि बेलायाव जोङो नुनो मोननाय जागोन गासै बाहाय दं गासै केटेगरि हिसाबै आलदा आलदा नाथाय गासै 306था पस्ट दङ बेनिनो एसटि प्लेन हिसाबै जोंहा दङ 31था बेनिफ्राय एसटि हिल्स हिसाबै 15था मोनगोन बेनिफ्राय आदार्स मोनगोन गुबुन गुबुन जेनेरेलाव 126था दङ दा बेनि एप्लाइ खालामनाया ओंखारदों 10 डिसेम्बर 2021 निफ्राय 9 जानुवारि 2022सिम बियो सोलिगोन होनदों आरो बिथांमोना गावसिनि वेबसाइट होखादों नोंथांमोना बेखौ नुगोन जेरै जाय slprb assam .in बेखौ नोंथांमोना नुदों बेनिफ्राय मा डिटेल्स दङ फैदो नायना लादोनि सेलारिया 14 to 60,000 प्लास 500 बेखौ नुदों बेनिफ्राय फैदो बाहाय दं इलिजिबिलिटि क्राइटेरिया बे हिसाबै बाहाय दं मा नुगोन दा इलिजिबिलिटि क्राइटेरिया हिसाबैनो जोंना नांगौ बेथ' इण्डियान सिटिजेन बेयो मास्ट बयबो मिथिगौ बेनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांगोननो बेनिफ्राय दङ केन्डिडेट मास्ट बि एसामिस लेंगुवेज स्पिक रोंथारनांगोन बुंनो रोंनांगोन एसेबाबो रायज्लायनो रोंनांगोन बेखौथ' बयबो मिथिगौ एजआ जाहैबाय 26 इयार निफ्राय बारा जानो मोननाय नङा होनदों बेनिफ्राय 20निफ्राय स्टार्ट जागोन बेनिफ्राय एसटि हिसाबै रिलेक्सेसन मोननो हागौ बेनिफ्राय रिलेक्सेसन एसटि 5 इयार्स दङ बेनिफ्राय एसटि हिल्सआबो 5 इयार्स मोनगोन बेनिफ्राय आदार्स अबिसि आरो एमअबिसि बिसोरो 3 इयार्स रिलेक्सेसन मोनगोन इडुकेसनेल क्वालिफिकेसना ग्रेजुवेट जानांगोन एनि स्ट्रिम आर्ट्स साइन्स कमार्स बायदिसिना बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट दङ फिजिकेल टेस्टनि थाखाय हाइट होनाय दङ जोंहा गोजौआ जेनेरेल एसटि हिसाबै जोङो एसटि प्लेन हिसाबै 160.02 सेन्टिमिटार बेनिफ्राय फिमेलनि थाखाय दङ 152.40 बे गासिबो बेनिफ्राय चेस्टआबो दंखायो बेफोरखौ नोंथांमोना नायदो बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनसे मोनगोन बेजों थांनानैबो नायनो हागोन गावसिनि अफिसियेल वेबसाइट दा बेखौ बयबो मिथिखागौ फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय मेडिकेल स्टेन्डार्ड बेखौबो नांगोन होनदों बेफोर गासिबो बेनिफ्राय आरो गुबुन मा मिथिनो दंबावो बेफोरखौ गासिखौबो साफ्रोमबो फ्रायानो मिथिखायोखा दा बेखौनो नोंथांमोननो बे दिन्थिनाय जाबाय बे जाहैबाय जोंना एसआइनि नेक्स्टआ जाहैबाय नेक्स्टआ जादों बाहाय दङ कनस्टेबोल हिसाबै बाहाय टटेल मोननैबो आर्मस आरो आनआर्मसनिफ्राय लानानै गोबां दङ आर्मसनिफ्राय लानानै 705 पस्ट बेनिफ्राय आनआर्मसनिफ्राय लानानै 1429 माने 1429 पस्ट दङ टटेल बेनिफ्राय केटेगरि हिसाबै बाहाय डिस्ट्रिक्ट वाइज दंजोबो गासिखौबो नोंथांमोना नुगोन बाहाय डिस्ट्रिक्ट वाइज मोनफ्रोमावबो दङ आन्दार बिटिएड एरिया एबा बिटिआर एरियायावबो दङ बेयाव गासिबो बेनिफ्राय आरो गुबुनफोरावबो गासिबो दंजोबो दा बेफोरो बेनिफ्राय बेयावहाय नुनो मोननाय जागोन आनआर्मस ब्रान्सनि थाखाय एबा आर्मस लानायनि थाखाय इडुकेसनेल क्राइटेरियाया आर्मसनि थाखाय जेबो नङा बाहाय खालि जास्ट मेट्रिक एबा हायार सेकेन्डारि पास मोननैयावबो अपसनाव हायार सेकेन्डारि पासबा मोननैयावबो हागोन बेनिफ्राय मेट्रिकल'बा जास्ट कनस्टेबोल आर्मसनि बेलायावल' हागोन बेनिफ्राय आनआर्मसनि बेलायाव हायार सेकेन्डारि पास नांगोन बेयो बाहाय मख'नाय दङ बे गासिबो जोब बेनिफ्राय एसटि हिल्स आरो एसटि प्लेन हिसाबै क्राइटेरियाफ्रा गुबुन गुबुन बेफोरखौ नोंथांमोना बाहाय दा नुदों दानिया दा बेखिनियानो बेनिफ्राय बे हिसाबै बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना जायफ्रा हागोन जायफ्रा गोसो दं नोंथांमोना खालामबानो जाबाय बेबो लास्ट डेट गासिबो एखेयानो फ्राय 10 तारिख डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन बेनिफ्राय लास्ट डेटआ बेबो 9 जानुवारि 2022 बेसिमाव जोबहैगोन दा बेखिनि बेनिफ्राय बाखि गासैखौबो फिजिकेल टेस्ट बेफोरखौ जायफ्रा नागिरो नोंथांमोना बयबो मिथिखागौ आरो बेखौनो डाउनलड खालामनानै नोंथांमोनाबो नायनो हागोन बेयो डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन अफिसियेल वेबसाइट बेजों थानानै नायदो आरो दिनैसिम जाथ'वाखै बेखायनो गेवथ'नाय नङा बेनि वेबसाइटआ एबा एप्लाइ खालामनाय अपसन मोनथ'नाय नङा नाथाय नेक्स्ट 10 तारिख जों नुबानो मोनगोन आरोखि दा बेखिनि एसेनोसै गोजोन्थों